खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसेर बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि रोखा बाथ्रा नोंथांमोना मिथिगौ दे पदबत जरायाव जे गायसन जानो गोनां जे थार्मेल पावार प्रोजेक्टनि सायाव बाथ्रा थामहिनबा बे समाव हा नागारना होनाय होयिखौ लानानै मोनसे राजखान्थियारि भाबै दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों बे आयदाखौनो लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि रोखा रोखा आरो गोख्रों बाथ्राजों बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव बे ओनसोलाव थामहिनबा सासे बर' सुबुं एबा गंसे नखरखौ खहा खालामनो थाखाय नैबे सरकारा नङा होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा सासे बर' मानसिया खहा जानाय खामानिखौबो नैबे सरकारा मावनाय नङा सासे नखरसे बर' मानसिया खहा जानाय खामानिखौबो नैबे सरकारा मावनाय नङा बेखौ मावनो थाखाय जों फैयाखै बे समाव रोखा बाथ्राखौ बुंथिदों बे समाव सासे बर' सुबुं एबा गंसे बर' नखरखौ खहा खालामग्रा बे सरकारा नङा होननानै रोखा बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जोंबो आन्दलन खालामनासो फैनाय सोरखाराव जोंबो आलादा रायजो बदलायनि थाखाय सोमावसारदों आरो सोमावसारनानैसो फैनाय जोंनि सोरखारा आरो बे समाव सोरबा सुबुं आरो बे ओनसोलनि आरो बयबो हारिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दं आरो बेखौ खहा खालामग्रा जोंनि सरकारा नङा होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा जोंबो सोमावसारना फैनाय मानसि जोंबो आन्दलन खालामना फैनाय मानसि जोंबो आलादा रायजो बिनायाव एखे आन्दलनाव फैनाय मानसि स' दिनैनि समाव बिथांमोना बोरै साननो हायो जे बिथांमोनाल' मोजां सानो जों गाज्रि सानो बिथांमोननि दिनावनो जेसेबां गुन्दुगुलफ्रा जालांजोब्बाय दिनै माने ड्रेन सायाव न' बानायदों बहाबा इरिगेसन ड्रेननि सायाव बिल्डिं बानायदों बहाबा रिजार्भ फरेस्टआव थांनानै हा दखल खालामहैदों दा बिसोरखौ दिनै जों कनसिडार खालामना दोननायखायसो नङाबा आयेनगत भाबै गाबोननो होखारजोबनो हायो आरो बिथाङा बिदिन्थिनि गेजेरजों रोखा बाथ्राखौ बुंथिदों बे समाव क्लियार बाथ्रा बुंदों आरो गोख्रों बाथ्राजों बुंनायखौ नुनो मोनदों जे बे समाव नोंथांमोना नुनो मोनदोंमोन जे सिगांनि सरकार बिपिएफ राजखान्थि हान्जानि समावनो रामदेबनो हा नागारना होनाय जादोंमोन चिराङाव बेवहाय 3,000 बे समाव रामदेबनो हा नागारदोंमोन चिराङाव आरो बेनि अनगायैबो तामुलपुराव 1,000 रामदेबनो हा नागारनाय होनाय जादोंमोन आरो बे हा नागारना होनायनि सायावबो बिथाङा रोखा बाथ्रा बुंदों प्रमद बर' बिथाङा गासै 4,000 बिगा हा बे बिगा हाखौ रामदेबनो सरकारा जेबो रेभिनिउ मोनालासिनो थामहिनबा आथिखालाव बेनिफ्राय जेबो बेनिफिट सरकारा मोना आरो बे ओनसोलनि साखाथि फाखाथि थानाय रायजो राजाफोराबो बे रामदेबनो हा नागारना होनायनिफ्राय जेबो मुलाम्फा मोना होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा 3,000 बिगा आरो तामुलपुराव 1,000 4,000 बिगा हा रामदेबनो बिथाङा होदोंमोन गरसेबो रेभिनिउबो मोना जेबो मोना आरो बेवहाय रावबो साख्रि बाख्रिबो मोनाखै आरो बे बाथ्राखौनो लानानै बिथाङा बुंथिदों जे बे समाव पदबत जरायाव जे गायसननो गोनां जाखिनि प्रजेक्ट दं बे प्रजेक्टआव बे ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा 8,000निफ्राय 10,000 लाइमोनफोरा बेवहाय थिसनथाइ मोननो थांगासिनो दं मोनगोन होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा दा दिनै जोंनियाव जि मोनसे प्लान फैगासिनो दङ बेवहाय खमब्लाबो 8,000निफ्राय 10,000 मानसिया खामानि मावना मोनजागोन आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव बे प्लेन्टआ गायसन जानायनि सिगाङावनो थामहिनबा खामानिया जेब्ला सोलिबाय थागोन बे सोलिबाय थानायाव 18,000 सुबुङा बेवहाय खामानि मोनगोन होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो जेब्ला आबुं बे प्लेन्टआ गायसन जायो बे गायसन जाखांनायनि उनाव 8,000निफ्राय 10,000 लाइमोनफोरा बेवहाय थिसनथाइ मोनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ बिथाङा बुंथिदों जे बिथांमोना बै सुबुंफोरखौ माबोरैहाय बुजिनो जाय सुबुंफोरा आथिखालाव गुबुन जायगाफोराव सिकिउरिटि थानानै बे समाव जिउखौ दैदेनदों गुबुन जायगाफोराव हाजिरा मावनानै गावनि जिउखौ सुंथादों बे सुंथानायनि सुबुंफोरखौ बै
सुंथाग्रा जिउ खुंनायनि जे थासारिखौ बिथांमोना जेबो बुजिनो हाया होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो जाय समाव बे प्लेन्टआ गायसन जायोब्ला बे ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा गोबां खामानि मोनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बिथाङा बिदिन्थि होदों जे सालाकाटियाव थानाय आरो बिआरपिएलनि जे साखाथि फाखाथि रायजो राजाफोरा गोबां बेवहाय थिसनथाइ मोननो हादों गोबां सुबुंफोरानो बेहाय सोनारनानै जिउ खुंगासिनो दं होननानै बिदिन्थि बिथाङा होदों आरो बेनि अनगायैबो बे समाव पदबत जराव जे गायसनजानाय जे प्लेन बेनि गेजेरजों ट्रिपल थामहिनबा बिथाङा बुंथिदों जे बे बिआरपिएल आरो सालाकाटियाव जे इन्डास्ट्रि गायसननाय बेवहाय जाखिनि सुबुंफोरा खामानि मोनो आरो बेनिनो डाबल एबा ट्रिपल बे समाव बेवहाय खामानि मोनगोन होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बेनिफ्राय सोरखारा हानि खाजोनाखौ जोङो मोननो थांगोन आरो रेभिनिउ मोनगोन होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा दिनै जे इन्डास्ट्रि मोनसे फैनाय लोगो लोगो गोरिब गुन्द्राया मावना मोनजागोन सालाकाटिया दिनै इन्डास्ट्रि दङ खाथि खालानि मानसिफ्रा मावनानै मोनजादों बिआरपिएलआव इन्डास्ट्रि दङ खाथि खालानि मानसिफ्रा मावनानै मोनजादों आरो बे बिआरपिएल आरो सालाकाटिनि डाबल ट्रिपल गिदिर मोनसे नैबे पावार प्लेन्ट फैगासिनो दङ आरो बे एखे जायगायावनो रेलनिबो कस्ट फेक्टरि जानो थांगासिनो दङ 300 कोटी टाका सेंसन जाबाय रामदेवनो हा नागारनाय समाव जेबो आरो आथिखालाव जेबो रेभिनिउ बेनिफ्राय मोननो थाङा होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा नाथाय बे समाव जाखिनि प्लेन गायसन जागोन बे गायसन जानायनिफ्राय सोरखारा रेभिनिउ मोनगोन हानि खाजोनाखौ जों मोननो हागोन होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बेनि साखाथि फाखाथिनि बे समाव गायसन जागोन जे रेलवे कस्ट फेक्टरि आरो बेनि गेजेरजोंबो गोबां लाइमोनफोरा बे ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा गोबां थिसनथाइ मोननायनि मिजिं दं होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा थारैनो रायखांनांगोन जे बे समाव पदबत जराया थांनाय 14 बोसोराव गोबां जौगासारि थासारियाव दंमोन गोबां लामा सामाफोरा बे समाव गाज्रि थासारि दंमोन नाथाय बे समाव जोंगा मागा जानो थांगासिनो दं पदबत जराया बे समाव जोंगा मागा जानो थांगासिनो दं आरो बे ओनसोलनि साखाथि फाखाथि रायजो राजाफोरा थिसनथाइ मोननो थांगासिनो दं होननानै बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा नाथाय बे बाथ्राखौ लानानै राजखान्थि खालामनांगौ जेबो बाथ्रा गैया होननानैबो रोखा बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बेखौ बिथांमोना दिनै आन्दायदों जिहेतु 17 बोसोर सरकार सालायनाय समाव जेबो मावनो हायाखै गोदान जिनिस दा नंखायनो आन्दायदों रामदेवनो हा होनानै रामदेवा मोसौ मानै फिसिगासिनो दङ बिनि बादै जेबो खालामाखै 3000 बिगा आरो तामुलपुराव 4,000 बिगा हा रामदेवनो बिथाङा होदोंमोन गरसेबो रेभिनिउबो मोना जेबो मोना आरो बेवहाय रावबो साख्रि बाख्रिबो मोनाखै दा दिनै जोंनियाव जि मोनसे प्लान फैगासिनो दङ बेवहाय खमब्लाबो 8,000निफ्राय 10,000 मानसिया खामानि मावना मोनजागोन बेवहाय आरो बेवहाय सरकारि रेभिनिउआथ' फैखागोनानोखा हानि जि खाजोना मोनो खाजोनाखौ जों मोनगोन स' एपिडिसिएल आसामनि जि एपिडिसिएल पावार डिपार्टमेन्ट बिथांमोननि थ्रुयैसो जों खामानिखौ मावदों दा बेवहाय खुनु आयेन कानुन बदलनायनि हाखौ रावबो मालाया लांनो हाया गाबोन इन्डास्ट्रिया बन्द जानाय लोगो लोगो बे हाया जोंनियावनो फैफिनगोन जोङो गासैखौबो स्ट्रिक्ट रुलखौ फल' खालामनानै 6 सिडिउलनि आयेनखौ मानिनानैसो सोरनोबा जुदि हा एलटमेन्ट होयोबा हा लिजाव होयोबा बेखौ होनाय जायो बिथांमोननि दिनाव बे आयेन कानुनफोरखौ बिथांमोना सिरियासलि नायामोन जायनि थाखाय दिनै एपिलेट अथरिटि हानि लास्ट जाय अथरिटि हा सेटेलमेन्ट खालामनाय बे एपिलेट अथरिटि बेखौबो हाग्रामा महिलारिनि दिनाव खालामनाय जायाखैमोन दा नंखायनो दिनै भटनि सार्थआव बिपिएफनि सानैसो मानसिफ्रा बेखौ पलिटिलाइज खालामदों किन्तु जोंनि जे फैगौ समाव हाजार मानसिफ्रा मावनानै मोनजागोन दिनै पर्बत जरा ओनसोलाव गुरुदेबनि जायगा बेखौ डेभेलप खालामनांगौ बेखौ प्रिजार्भ खालामनांगौ प्रटेक्ट खालामनांगौ एनक्रोचमेन्ट जादों बेफोरखौ जों मिथिगौ किन्तु दिनैनि समाव बिथांमोना जाय बुंदों हाजार मानसि हाजार बिगा आवग्रिनानै सोरबाया साहा बागान गायनानै दङ नाथाय गोरिब गुन्द्रानि खोथाखौ सानाखै दिनै जे इन्डास्ट्रि मोनसे फैनाय लोगो लोगो गोरिब गुन्द्राया मावना मोनजागोन सालाकाटिया दिनै इन्डास्ट्रि दङ खाथि खालानि मानसिफ्रा मावनानै मोनजादों बिआरपिएलआव इन्डास्ट्रि दङ खाथि खालानि मानसिफ्रा मावनानै मोनजादों आरो बे बिआरपिएल आरो सालाकाटिनि डाबल ट्रिपल गिदिर मोनसे नैबे पावार प्लेन्ट फैगासिनो दङ आरो बे एखे जायगायावनो रेलनिबो कस्ट फेक्टरि जानो थांगासिनो दङ 300 कोटी टाका सेंसन जाबाय स' दिनै रायजो राजाफ्रा सासे बर' मानसिया खहा जानाय खामानिखौबो नैबे सरकारा मावनाय नङा
सासे नखरसे बर' मानसिया खहा जानाय खामानिखौबो नैबे सरकारा मावनाय नङा बेखौ मावनो थाखाय जों फैयाखै दा नंखायनो बिपिएफनि मानसिफ्रा रायजो राजाखौ मिसलिड खालामनाङा सारा पर्बत जरानि रायजो राजाफ्रा बे इन्डास्ट्रिया जानाय लोगो लोगोनो बेवहाय मावनानै जानो हागोन जायफोर दिनै सोरबा सिकिउरिटि गार्ड जाहैदो केरेलायाव थांनानै गुजरात हारियानायाव खामानि मावहैदो बे बाथ्राफोरखौथ' बिथांमोना मिथिया जा सोरनि नखरा मा जादों गाबोन बे मानसिफ्रा फैनानै नैबेयावनो खामानि मावनानै जानो हागोन इन्डास्ट्रिया अपारेट जानायनि सिगाङावनो 18,000निफ्राय 20,000 मानसिया बेयाव खामानि मावनो हागोन आरो इन्डास्ट्रिया अपारेट जानाय लोगो लोगोनो माखासे पार्मानेन्ट पस्टफोराव बिसोरो साख्रि मावनानै जानो हागोन स' बेवहाय गोबां सुबिदा दङ आरो बेफोरखौ नोजोर होआलासिनो जोंबो सोमावसारना फैनाय मानसि जोंबो आन्दलन खालामना फैनाय मानसि जोंबो आलादा रायजो बिनायाव एखे आन्दलनाव फैनाय मानसि स' दिनैनि समाव बिथांमोना बोरै साननो हायो जे बिथांमोनाल' मोजां सानो जों गाज्रि सानो बिथांमोननि दिनावनो जेसेबां गुन्दुगुलफ्रा जालांजोब्बाय दिनै माने ड्रेन सायाव न' बानायदों बहाबा इरिगेसन ड्रेननि सायाव बिल्डिं बानायदों बहाबा रिजार्भ फरेस्टआव थांनानै हा दखल खालामहैदों दा बिसोरखौ दिनै जों कनसिडार खालामना दोननायखायसो नङाबा आयेनगत भाबै गाबोननो होखारजोबनो हायो दा बे जिनिसफोरखौ लानानै बिथांमोना राजनिथि खालामदों बेबायदि राजनिथि जाहाथे खालामा रायजो राजाफोरखौ जाहाथे बिथांमोना सहजग खालामो बेखौनो जों खावलायो